समाव बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय लोगोफोर। दिनैहाय आङो मोनसे जोंहा नै आतमंगल जानो थांगासिनो दङ। बिनि थाखायनो जों एसे नुजाफैदों आरोखि बिसिनाव। दा जोङो थांगोन। दा बेखौनो नोंथांमोननो देखायलांगासिनो आङो। माने दा एसे डेक'रेसन खालामगासिनो दङ। आलफ्रेडआ माबायाव फैगोन 24 तारिखआव जानो थांगासिनो दं आरोखि। ओंखायनो साजायनाया एसे रेडि जागासिनो दङ। दा माबायदि खालामगासिनो आं देखायलांगासिनो दङ। आलफ्रेडनि बिहाव बिखुनजोनि न'खौ आं दिनै देखायलांगोन। नोंथांमोना सोरबा सोरबा सोंहरो माने आलफ्रेडनि बिखुनजोनि न'आ बबेहाय होननानै सोंहरो नालाय, ओंखायनो आं दिनै देखायलांनोसै। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, आलफ्रेडनि बिहाव बिखुनजोनि न'खौ नायलांबानो जाबाय आरोखि। बैला हनै बैजोंनो दा डेक'रेसन खालामनो एसे रेडि जागासिनो दङ। नोंथांमोना नायलां, आं सुंजोबनोसै। गेटआ नायबानो जाबाय। नैबेनो आलफ्रेड बिहाव बिखुनजोनि न'। आं दा सिङाव हाबलांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायलांफानो हागोन। सिङाव हाबलांनि डेक'रेसन रेडि जागासिनो दं आरोखि। हनै हरैहाय बिबार बारि बिराद समायना आरोखि। बिबार बारिया नै आलफ्रेडनि बिहाव बिखुनजोनि न'आव बिबार बारिया बिराद मोजां। नायलांबानो जाबाय। नै बेबायदि दासो डेक'रेसन खालामजेनदों। दाबो टाइम जाथ'वाखै नालाय लासै लासै साजायगासिनो दं आरोखि। समबारावसो जागोन। समबाराव दै आथिमंगला रायजोफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन। नैबेवहायनो न'आ आं देखायलांगासिनो दङ। दासो मावहांजेनगासिनो दं आरोखि। नै दा स्टार्ट जागासिनो दङ। चलि আছে ना खाम? दे। बेयो जाहैबाय ओंखाम संग्रा जागोन आरोखि। ओंखाम संग्राथ' नङा, ओंखाम जाग्रा रुम जागोन बेयो। ओंखाम जाग्रा स्टेज दासो बानायगासिनो दङ। 24 तारिखआवसो जागोन नालाय। नैबेलाय आरोखि। बे जायगायावनो आलासिनो ओंखाम जाहोग्रा रुमखौ बानायनाय जागोन आरोखि। नैबाव चेयार बायदिसिनाफोरखौ लाबोजोबखाबाय। ओमफ्राय नैबाव बर्तन बायदिसिना दंफैजोबखासै आरोखि। जायफ्रा जाफैनो गोसो दङ जाफैनो हागोन लोगोफोर। कमेन्टनि गेजेरजों मोजां फोरमायहरनानै फैनो हागोन। दा आङो बे जायगायावनो दंफैयो नालाय, ओंखायनो नोंथांमोननो देखायहरबाय। सोरबा सोरबा मिथिनो लुबैयो नालाय, बिनि थाखायनो आं आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायहरनाय जाबाय। दा आङो जेब्ला आतमंगला जागोन होनबा आं भिडिअनि गेजेरजों देखायबावगोन नोंथांमोननो। नोंथांमोना सोरबा नायनो गोसो दङबा नायलांनो हागोन आरोखि 24 तारिखआव। आरो जानो गोसोबा फैनो हागोन। जोङो नैबेथिंनि हाबलांनि दै न' सिङाव। गोरलैफोर माबा खालामगासिनो दङ देक दामनानै। मिउजिक दङ बावहाय, ओंखायनो आं बिसिनि आवाजफोरखौ होनो हानाय नङा। दा गथ'फ्रा हनै माने बिबार सुनो नागिरगासिनो दं आरोखि। नैबे आलफ्रेडनि बिबोनां आंजों माबा रायलायदोंमोन, ओमफ्राय दा आङो बिनि आवाजखौ होनो हायाखैसै। मानो होननानै बुंबा बेवहाय बिसोरो मिउजिक दामनानै थादों नालाय, ओंखायनो चेनेला इफेक्ट जायोखाय आं होथ'वाखिसै रायजोफोर। दा नायलांबाय थाबानो जाबाय। बिसोर सामब्राम हागासिनो दं दै, माने आथिमंगलनि। माने दा दिना एसे फिसा नालाय हास्लाबा जायो खामानिफ्राव। बिनि थाखायनो बिसोरो सामब्राम गुफुर, सामब्राम पियास हानानै दोनखानोसै होननानै हागासिनो दं आरोखि। दा बिसोरो माबा आलफ्रेडनि बिखुनजो जाजोबो। दिनैनो हानानै दोनखानोसै होननानै, जिरना दोनखानोसै होननानै। उननि आपल'डआव देखायबावगोन। जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट, नोंथांमोना नेनानै था। आथिमंगल समावबो आं आंनि भिडिअनि गेजेरजोंनो देखायहरगोन आरोखि नोंथांमोननो। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'सिगोन दै। दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, एसेयावनो दोनथ'नोसै। बयनिसिमबो गोजोन्थों लोगोफोर दै। नेनानै थादो। आरो उननि आपल'डआव 24 तारिख समबाराव आलफ्रेडनि आतमंगला जासिगोन आरोखि।